हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरहरबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो। नोंथांमोन आं दिनै मोनसे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदोंनि। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबायदि। आरो नोंथांमोन बिदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबायदि लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैयोदि लोगोफोर। नोंथांमोन दानिया फैदो जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादोंदि लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ बर'नि आबुं सावथुन थैनि गाबनि लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ एसबी भिडिअ चेनेलाव आपल'ड खालामदों दे। आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय मिनि खैरो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि गोजोन एक्टर बिथां राजिब आरो बर'नि जाखांबोनाय एक्ट्रेस बिथां अनसुमै लोगोफोर। नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानो मोनदों। एक्चुअली नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय, भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर दि। गोजोन्थों।